लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू आवर चैनल पीवी क्रिएशन जों दिनै माहा थांनो नागिरदों हिरिम्बा टेम्पलाव थांगोन जों दिनै नाय लोगोफोरा थांगासिनो जों स' नोंथांमोना नायनो जाबाय जोङो दिनै खैराबारियाव थांनो नागिरदों हिरिम्बा मन्दिराव जायबाय थादो थांगासिनो थ'दो जों टाउनाव मोनफैबाय दा जोङो थांसिगोन आरो हिरिम्बा मन्दिराव गारिदो नोंनि मेगन बेस्रां नोंनि खानाय रुबा नोंनि मोज्लाय जानजि नोंनि जारु जों दा नै भिरखौ मोनबाय खैराबारि मोनसिगोन जोङो थांबाय थादों आरोना मोनहैसिगोन जोंना लोगोफोर दंबावो ओरैनो ओमफ्राय जोंना लोगोफोराना थाबोबाय जोंहा एसे आगोल जाग्रोबाय आरोना ओमफ्राय दा लोगोफोरखौ उन्दैजोबसिगोन थुदो खालामबाय थादों आरोना जों दा मोनफैबाय हिरिम्बा मन्दिर नायलांदो लोगोफोर माबायदि जायो जों भिडिअआ नायदों आरोना नायजा समायना हिरिम्बा मन्दिरा फैनायफ्रा मिथिखायो जोङो दा मोनफैबाय नायदों आरोना हिरिम्बा मन्दिरा जोङो लोगोफोरजों जों हाबलांसै नायदों पहला नशा पहला खुमार नया प्यार है नया इंतजार कर लूं मैं क्या अपना हाल है दिल लोगो जा जायगायानो गैया बिराद मानसि खाथिनि सेन्देलाबो लिरनानै हाबजेननोसै जोङो दा खैराबारिनि हिरिम्बा टेम्पोलनि आरोना दिउरिफोरजों लोगो हमनो हागोन अके र' खिन्थिनि आं भिडिअ खिन्थिनि आं नोंथांमोनखौ बे दिउरि हिरिम्बा टेम्पोलनि दिउरि खुलुमबाय होनदो औ होगोन हिरिम्बा मन्दिराव जाय फैयाखै फैबानो जाबाय आरोना खैराबारियाव दं बियो सिनाखना होननाय जायगायाव बिराद मोजांखा बेयाव बिराद मानसि फैयो दिनै बिराद भिर फैयो रेस्ट हाउस of the मानसि ओमफ्राय जों दा नै न'आव थांगासिनो लोगोफोर न'आव थांसै दा मोनफैबाय So thank you so much guys जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जोंखौ कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आरो जों बिदिनो जों भिडिअ गोदान लाबोबाय थागोन Thank you love you bye bye